टिसिनि इएम ना मा होनो आक्तारा बेगम आहमेद बिथाङा दिनैहाय एबसुखौ फाग्ला जाबाय बायदिसिना जाबाय बुंनाया बियो बिथाङा बेखौ बुंनायनि खुनु अधिकार गैया खारन बिथाङा बे बिटिसिनि मानसियानो नङा दिनै बिथाङा गावनि आथिङाव गाव रुवा दाननो थांगासिनो दं निजे बे गावनो बिटिसिनि मानसि नङा दिनैहाय बिथाङा बरपेटा जिल्लानिसो बरपेटाया जोंनि बिटिसियाव गोग्लैया दिनै एबसुखौ फाग्ला जाबाय होननाय बिथाङा एक फटाबो बुंनो हाया दिनै बिटिसिया बर' रायजो राजानि थैजों गोलोमदैजों माने मुंख्लंजों सोरजिजानाय बे सियार दिनै नोंथाङा जिरायनो मोनदोंबा जिराय समाजनि खामानि माव माहारि जौगानायनि खामानि माव नाथाय एबसुखौ सोंखारिनाय एक फटाबो नोंथांनो अधिकार होनाय जायाखै आरो गोनां जायोबा नोंथांखौ जोङो माने बे सियारनिफ्राय बोख्लायनोबो हायो जोङो दिनै बे मिडियानि गेजेरजों जों बुंबाय आक्तारा बेगम आहमेद ना मा बुङो बिथाङा दिनै एबसुखौ बुंनांगौनि खोथा गैया बुंनो मोन्थाय गैया बिथाङा साइलेन्टलि था नोंथाङा मा खामानि मावनांगौ सरकारनि बिबान मोनदों मावबाय था दिनै एबसुखौ सोंखारनाय एक फटाबो नोंथांनो अधिकार होनाय जायाखै बे बाथ्राखौ जोङो दिनै बे प्रेस मिटनि गेजेरजों बुंनाय जाबाय आरो मोनसे बाथ्रा दाख्लै जों नुबाय थादों माने स्टुडेन्टफ्रा जेलानाखि आन्दोलन खालामदों गंनै गंथाम सियार बायदों भेन्डेलाइज जादों बिनि सायाव केस होदों केस होनाय दिनैहाय समाधान खालामनो हाया हाग्रामा महिलारिया बिनि उनाव प्रेस मिट होदों जे बिथाङा बुंदों सोरबा आंखौ दांफैथों होनदों दम दंबा आंखौ दांफैथों बुंदों सोरखौ सिगिनाय जादों बेलाय नोंथांखौ सोरबाया बुनो नोंथांनि बिखा सेख'नो थै सेख'नो बिख्लो सेख'नो थाखाय रावबो आन्दोलन खालामाखै हाग्रामा महिलारिया बेखौ स्पष्ट जानांगोन जे दिनै गाव गावनि अधिकारखौ गोमाजानो गिनानैसो दिनैनि लाइमोनफ्रा दिनैहाय बेवहाय आन्दोलन खालामदों दिनै नोंथाङा खालामनो नागिरदों नामा सिगिनानै सोरबा लाइमोनखौ बुथारनो नोंथाङा खालामनो नागिरदों नामा जे सोरखौबा दिनैहाय बुथारनानै बे आन्दोलनखौ स्टप खालामनानै दोननो खबरदार दिनै साफ्रोम लाइमोना दिनै गावनि फिउचारखौ लानानै दिनै सिन्था खालामदों आरो बेजों सोरबाया जुदि गेम गेलेनो नागिरदोंबा बे मानसिया गोजानाव थानांगोन सोरबा लाइमोना जुदि दिनैनि बे आन्दोलननि गेजेरजों केस जानाङोब्ला आरो बेयाव साननानै ला जाय केस होग्रा बेबो इजि बारग'नाय नङा दिनै नोंथांमोना सय सम्पति जाबाय जानो हागौ नोंथांमोननि फिसानिफ्राय लानानै फिसौसिमा जानाय अभाब गैयै जानो हागौ नाथाय जोंनि साफ्रोम लाइमोना जायफोर नोंसिनो भट थुदों बै समावहाय बिथांमोनाबो दिनैहाय जेबो गैया दा दिनैहाय जोंनि गेजेराव जाय थाखानाय एसटिआनो गावजों गाव सेलायनायावनो दिनै साख्रि बाख्रि मोनाखै दिनै फरायनो थाखाय सुबिदा मोनजोबाखै आरो दिनै नोंथांमोना बेवहाय आराम सियाराव जिरायनानै भाषण होगासिनो दङ जे सयथा जातिफोरखौ एसटि खालामनायाव आपत्ति गैया जों गासैखौबो बुंगोन दिनै सोरबाया सोर मा पार्टियाव दं गैया एबसुआ जों बेखौनो बुंदों जे गासिबो दिनैनि थारिखआव गाबथानांगौ आरो बेवहाय जातिनि पार्टिनि खोथा लायालासे जोङो दिनै बेखौ रियेल फेक्टआवहाय जोङो मा खालामनांगोन जोङो फाइट खालामनांगोन जों बेखिनिखौ आसा फारियो आरो बेवहाय जोङो स्पष्ट खालामगोन दिनै जातिया अनोब्लासो नोंथांमोननि पलिटिकेल केरियारा गोबाव जोरगोन जातिया जुदि अलखदाव जाबाय बिग्रायोब्ला नोंथांमोना साननानै ला नोंथांनि सम्पति सोरजिनाय दिनैनि पलिटिकेल केरियाराबो गाबोननो बायगोन बे स्पष्ट बाथ्रा जों बेखिनि बाथ्राखौ बुंबाय गोजोन्थों जोङो बुंनो नागिरदों एबसुआ बा मानगोनां दिपेन बर' सारनि दैदेननाय दुलाराय बर' फरायसा आफादा जाय समनिफ्राय नैबे एन्टि एसटि फोरनि हेंथायै जेसेबां जुजिदों बा आन्दोलन खालामदों रावबो बिटिसिनि बिटिआरनि बड'लेण्डनि दैदेनगिरिफोरखौ मुर्दाबादबो बुङाखै हाय हायबो बुंनाय जायाखै किन्तु आनफर्चुनेट दिनै बहानिफ्राय बेबायदि खालामनो नागिरदों सोरबा कास्टम बसुमतारीमोन सोरबा दिनै कमप्लिटलि बिपिएफनि बिथांमोना दिनै बेखौ पलिटिकेल कालार होनो नागिरनाया बे जोंनि थाखाय दुखुनांथाव दिनै नोंथांमोना नाय मोनबेसे आन्दोलनावहाय दिनैहाय एसटि प्रटेस्ट खालामनायनि आन्दोलनाव सोरखौ मुर्दाबाद होनबोफेरदों बिथांमोना भिडिअ फुटेज देखायथों दा नाम्बार वान दिनै रावखौबो बुंनाय जायाखैमोन खालि बुंनाय जादों जे एसटिखौ जाहोआ बा दिनै आसाम सरकारजों बे बाथ्राफोरखौ फाइट खालामबोनाय जादोंमोन दिनै बेयावनो दाख्लै जोंनि फरायसा बिथांमोना गाव गावनि फिउचारखौ लानानै 29 थारिख खालि आन्दोलन खालामबाय नैबे बड'लेण्ड इउनिभारसिटिनिफ्राय लानानै नैबे सेक्रेटारियेटसिम बेवहाय एसे एनै इमोशनजों मोनसे भायलेन्स जाबाय गंनै गंथाम सियार बायबाय दिनै बेखौ लानानै जोंनि मानसिफ्रा फुरा बेस्थ'थार माने सियार बायबाय ओरै बायबाय बिमा बिफानि सम्पति नामा बियो 5000 मुंख्लंनि बिनिमयाव मोननाय थिग आसे जों बयबो मिथिगौ 5000 मुंख्लंनि बिनिमयाव मोननाय जिनिसखौ जोङो मानो नांगौ जुदि जोंहा जेबोआनो जुदि एसटि थाखांनाय
6टा जातिफोरखौ एसटी खालामखांनायनि उनाव जोंहा मा थागोन दिनै लाइमोनफ्रा बिनि थाखाय गिदिर कुइसन जादों जों बै सियाराव जुदि जोंनि बर' मानसिया जिरायनो मोनाबा बे सियारखौ मानो नांगौ दिनै सियार बायनाया गिदिर खोथा नङा नाथाय सियाराव जिरायनो मोनाबा जों बेयाव नायग्रा जानाङोबा बिसोर देरसिन बाथ्रा ओंखायनो दिनै बेखौ लानानै बुंगासिनो दङ दिपेन बर' सारनि माने इनस्टिगेसन दं बायदिसिना एबसुनि आरे भाई एबसुआ सोरखौबा इनस्टिगेसन होनांगौ दिनैनि थारिखआव सम नङा बिथांमोना बुंथों जे एसटी करन खालामनायखौ खालामहोयो ना खालामहोआ बेनि बाथ्राखौ बुंथों सियार बायनायनि डिबेटनि बाथ्रानि सम नङा दिनैनि थारिखआव गंबेसे सियार बायदों बिनि डिबेट जानांगौनि बाथ्रा गैया एसटीखौ नोंथांमोना खालामहोनो गोसो दं ना गैया दिनै सिटुएसना बेखौसो थिनदों दिनै बे बाथ्राखौ मानो बुंनो हायाखै मानगोनां कास्टम बसुमतारी आदा आं स्पष्ट बाथ्रायै दिनै बुङो नोंथाङा मानगोनां दिपेन बर' दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिखौ सोंखारिनायनि खुनु अधिकार गैया आरो नोंथाङा बेखौ सोंखारिनो लाजिनांगौ आं स्पष्ट बाथ्रायै बुंदों मानो लाजिनांगौ जे नोंथाङा दिनै जाय समावहाय नोङो लाइमोनफोरनि फिउचारनि बाथ्रा बुङै बुङै पलिटिक्स खालामबाय लाइमोनफोरनि केरियारनि बाथ्रा फिउचारनि बाथ्रा बुङै बुङै पलिटिक्स खालामबाय दिनैथ' नों पावाराव फैबायना नोंसिना पावाराव फैखांनायनि उनाव दिनै लाइमोनफ्रा गावनि फिउचारखौ डेन्जारियास मोननानै दिनै गंनैसो सियार बुफायनाया नोंनि फेक्टर जाबाय दिनै बिनि थाखाय दिपेन बर' सारा दाय जाबाय दिपेन बर' साराहाय सोरखौ मा बुंदों दिनैनि थारिखआव सोर लाइमोनखौ इनस्टिगेसन खालामदों दिनै लाइमोनफोरनाव सासे सासे सोंफै दिनै सोर सासे मानसिया सोरनि अर्डारखौ नेगोन जुदि नोंनि जिबनावनो जुदि डेन्जारियास जानानै दंब्ला फिउचाराव जेबोआनो गैलाब्ला रावनिबो बाव अर्डार नांनाय नङा आरो नोंथांमोना जुदि बे गंनैसो सियार बायनायनि सायावनो जुदि बेबायदि एलिगेसन लाबोबाय थानो सानदोंब्ला बेखौनो मसन हिसाबै दिनै मिडियायाव दामबाय थानानै बाथ्रा बुंनो सानदोंब्ला बिनिफ्राय गोजानाव था आरो सिटुएसना बिनिफ्रायबो गाज्रिसिन जागोन नोंथांमोना एसुरेन्स हो 6टा जातिफोरा एसटी जाया होननानै अब्ला नोंथांमोना बे लाइमोनफोरखौ सोरबाया इनस्टिगेसनबो होनाङा बादाबो होनाङा साइलेन्टलि बयबो गावबा गाव फरायनांगौ फरायगोन बयबो गावबा गाव खामानिखौ मावगोन आं बेखिनि बाथ्राखौ दिनै माने दिनैनि बे समावहाय माने खावलायहरबाय आरो सासे जोंनाव दंबावो सालाकाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दिनै जोङो मोनसे इन्टेलेक्सुयेल मिट लानाय जादों स्पेसियेलि नैबे 6टा जनगोष्ठीफोरखौ जनजाति एबा एसटी खालामनायनि सायावहाय बेवहाय जोङो गोथौयै सावरायलायनांगौ मोनसे हाबाफारि जानायलाय जोङो स्पेसियेलि जोंनि ओनसोलनि इन्टेलेक्सुयेल मेलेमजिबि बिथांमोनजों सावरायनाय जायो आरो उद्देश्यआ बेनो जोंनि जेरैखि जाया थाखानाय एसटीफोरनि रैखना बैखना आरो बर' माहारिनि दा मोनसे क्रुसियेल सिटुएसनाव जोङो माबोरै गाबथानांगौ बेनि सायावहाय जोङो सावरायलायनाय जायो दा जोङो दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो बेखौनो खावलायदों दिनैनि थारिखआव जों बयबो मिथिलायगौ दान्थे बिदान्थे जालायदों ससियेल मिडियायाव बा निउस मिडियाफ्राव जों बयबो नुदों खिन्थु स्पेसियेलि बे गासिबो दिनैनि थारिखआव दुखुनांथावै बे मोनसे राजखान्थि खालार होलायनायनि मोनसे थासारि फैदों दा जों दिनैबो बुंगोन एबसु हिसाबै जों सालाकाथि दख'रानिफ्रायबो जों बेखौनो बुंगोन दिनै राजखान्थि खालार होलायनायनि सम नङा दिनै जों गासिबो दायखौ मावदोंबा हजमबो जानांगोन आरो सिखारबो जालायनांगोन दा बेयाव जोङो बयबो मिथिलायबाय बोरै बोरै दिनैनि थासारिया बिसिम फैखो हाग्रामा महिलारि मानगोनां चिफ दिनैनि बिटिसिनि बिथाङा एनअसिखौ हरदों जों बेखौ बयबो क्लियार 2016 सनावहाय आरो दिनै हयथ' सानदोंमोन खोमा बिथाङा बेजों जेबो जाफैनाय नङा आं बेजोंनो राजखान्थि गेलेगोन खिन्थु दिनै आल्टिमेट बिथाङाबो जों आनफर्चुनेटखौनो बुंनांगोन गाब्र'फैदों आरो दिनै बेखौ लानानै जों बयबो रायजो राजाया खावलायगासिनो दं जे बिथाङा उइथड्र खालामफिननांगौ जायनि थाखाय दाख्लैबो जोंनि फरायसाफोर बिथांमोनाबो खावलायबाय जे उइथड्र खालामफिननांगौ बुंनानै नाथाय बिथाङा दिनै राजखान्थि लाबालाबनि थाखाय बुंगासिनो दं एनअसि हरदों नाथाय एनअसियाव आरो दिनैबो हरबावनो राजि आरो उइदाउट इफेक्टिं द एक्जिस्टिं एसटी बे बाथ्राखौ बुंदों नाथाय दिनैनि थारिखआव रायजो राजाया खानाबो नङा जाम्बाबो नङा जे बिथांनि एनअसियाव बबे मोनसे सेन्टेन्सआव लिरनाय दं जे उइदाउट इफेक्टिं द एक्जिस्टिं एसटी दा बे बाथ्राखौ सिखार जानांगोन हाग्रामा महिलारि बिथांखौ जोङो दसिनो थाङाखै गोरोन्थिया मावदों बिथाङा सिखार जानांगोन आरो बिनि थाखाय मा मेकानिजम खालामनो हायो बा जों बोरै एसटीखौ एक्जिस्टिं एसटीनि थाखाय जोङो रैखाना बैखाना खालामनो हायो बेखौ जोङो खालामनांगौ होननानै दिनैनि थारिखआव डिसिसन लादों दा दाख्लैनि जिथुनाखि ग्रुप अफ मिनिस्टारनि रिपर्ट दा इन्टारिम रिपर्टआव बिथांमोना दा मोजाङै बेवहाय दङ 6.5 क्ल'जआव नायोब्ला 6.5 क्ल'जआवहाय जोङो क्लियारलि मेनसन खालामनाय जादों जे दिनैहाय माबि बेवहाय
ST आ खुनु केटेगराइज खालामनाय गैया STP STH आरो ST माने भेलि केटेगराइज खालामनाय गैया आरो एक्जिस्टिं जितु कन्स्टिटिउसन फ्रेमवर्कआवबो बेबायदि गैया होननानै बिथांमोना स्पष्ट जाबाय दा बे बुस्थुआ जोंनि थाखाय लाइमोनफोरनि बा इयुन जेनेरेशननि थाखाय खोबलि माने साननो गोनां आं बे बाथ्राखौ फोरमायबाय दिनै जोंनि गेजेराव पलिटिकेल कालार होनो थाखाय बै समनि 2006 सनाव मानगोनां रोनगोरा नार्जारी आफादगिरिनि समनि एबसुनि जितु मोनसे एग्रिमेन्ट बेयो जाहैबाय आख्रासु आरो एबसुजों जानाय एग्रिमेन्ट बै समनि मोनसे जितु कम्पालसन बेवहाय जोङो बड'लेण्ड आन्दलननि मोनसे कम्पालसन जोंनि गुबुन गुबुन जातिफोरखौ नांफागौनि थाखाय बे मोनसे आन्डारस्टेन्डिं मोननै संगठननि गेजेराव दिनै बेखौ लानानै NOC होननानै दिनै सोरबा सोरबा पलिटिकेल माने ब्लेमिं खालामनो नागिरनाया बे बिराद दुखुनांथाव आरो बे माने सोंखारिथाव ओंखायनो जाय दिनैनि थारिखआवबो एबसुनि NOC खौ लानानै माने एबसुनि जितु एग्रिमेन्ट बै आख्रासुजों जानाय बेखौ लानानै दिनै पलिटिकेल खालामनायनिफ्राय गोजानाव थानांगौ जों बेखौ स्पष्ट बाथ्रायै बुङो